आलदा दङ औ बेबायदि आलदा स्टाइल गैला ओमफ्राय चेन्ज फैबायदा दे बेबायदिनो फैबायलै सिखांग्राफोर गानग्रासो एसे गला सारानो गैयालै गला सारानो गैया होनदां मा बुंनो टिसार्ट दङ ना itu t-shirt kali shirtku nama बेखौ लाबा बेखौ लाहां लंपेन्टआ बा मोनै जाखो दासो मानसि जादों नै आयौ body mansle oh mana manle 6 pocket godan tapi besi kan alda models na bego sendela bisang senglai bisang wa sengni ro bisang kiman bisi Ang posa kali rumku. Color tu beleg dia. Hah? Color yang mana orang? Only video. Bainai mense. Actually mau orang sih bilang. Apa yang pulang deh? Itu sah? Color pulang deh. Mula nang. Nak cakap kita tadi bincang. नैबेबो बोरैबा सोरबा खालि गुफुरल' दं जा मोजां मोजां दं गुफुरासो बे सानैल' थांगोन बे बुरलासो बोरैबा आं गानानै बेखौ खालि लावखारनि डिजाइन मोजां मोनखायो कलर पसंद नहीं है उसको लाबालाय मैलासो नांगोन खालि बोरैबा आंबाथाय सेस आरोना 190 হয় 170 দিয়ে বলে তো না 150 দিম फरक दामखौ लासै आरो प्लेट কি মানে आरो खै माननांगौ वाइट वाला दाम 180 করে per piece নাকি আলাদা ওয়াইড আছে দেখাও Kena mau susah, anggur sandi. साइज गैयालै बोरैबा आगर गोनाङा साबसिन बिदियासो स्टेन्डार्ड नुयो बे आगर गोनां उफुङा दाम खमनि नुयो बिदियासो स्टेन्डार्ड नांलालै ग्रासुरलै मा लाबोनांगौ नांलालै गिजिराया दहाय आंनाव फैसा बिनाया खुगायाव माबा लांबायब्रा दादु लांबाय आंखौ गोरबो गैनानै गाज्रिबादि बासाव गोर मुगैखादां जों सिखादोंलां बुलायसिनो मानसिफ्रा सोंलायलायदों आं हा गोबाव आया बे गुवाहाटिनि मा जायगा दा बे केमेराखौ खोमसि खोमलाव सुनलाजोब्बाय आंना बिउटिफुल ना माबा सान्दुं दंबा बिराद मोजां नुयोमोन औ सोनायबो थायोमोन ना सोनाय होनदां
No, आथिङानो बिदिसो जानांगौ नै बिदिसो जानांगौ आथिङा सेन्स फैगौलोंमोन बिदिसो सोनानै दोननाय गैया सोनानै दोननाय माबा आंनि बायदि होनदों नीचे में ऐसा वाला होना चाहिए खुला सब में खुला ही है आप कलर प्राइस कितना 1450 डिस्काउंट होगा 1000 Dubai होद गाना लां बिदिखौ बिदिया मोजां आयै मानसिबा गस्ला स्पुटिंआ बैदियाबो दाम रान्थेंसो लै जा गिदिर गिदिरब्रा रान्थेंथें नुयो बिदि गस्लाखौ गानबाथाय आं गानबाय वाइटखौ फसायबाय आं वाइटखौ गुफुरखौ जायलाथो नै नों सिङाव थानांगौ होनबाय मोजां बिदिया कैसा कलर ये एक ही है ना औ ये वाला इस में हाँ ये वाला में देखा देता देखिए ये सब कलर होगा ये बोला देखिए हाँ 11 बिला ले बिला फिर मोनखायाना साइज मिल जाएगा कलर ले कलरा ब्लेक सोंलाय कलर के क्या नै बेबायदि और भी है क्या डिजाइन बिदियाबो मोजां आरो कालारा कलर अलग अलग है डिजाइन तो ये होगा और मॉडल बोलने से आप बे मोजां नङा नै बिदिया मोजां गोजौनि बिदिया दूसरा मॉडल जोगर से जुता kan juga ada आरो एखेसो आं लंपेन्ट बायबा गुबार एसे गोसोमखौ गाननोब्रा ओमफ्राय नों गोसोमखौ दालासै गोसोमखौ नांलालै नै बेखौ फसायबाय आं गिदिरासो देरसिन जागोन नामाथाय और कलर नै साबसिन जायो दे बिदिया फुलालासो वे फोन पे खालामो बेसेबां जाबाय नोंथाङा बेसेबां खोन्दा बेसेबां 11आव गोसोखौ लानो बाबाय आं गोरान गायबाय जायखिया फिसायानो जायो दे बासिदो बाल बबे खालारखौ लायो लारे जायखिया दाम खमायानो जालाबायलै नैबे साबसिन जागोन नैबे फेक देगा ना कालारा दस्रा गैया ले जाके वो बक्सा में रख जे आलायदों बेनो जायखौ फसायदों नैखौ लादो होनलाय जगोनसोदां होल नहीं चाहिए माने बिदिखौ लाना नों जों गानो दाना जायो ज़्यादा अच्छा है ना हाँ ये बहुत अच्छा है बेखौ होस आं गोसोखौ गानबायो आंना फाग्रा सिख्लासो नालाय बोरैबा गानबायो 250 बेसेबां लायो प्राइस कितना कौन सा वाला लेंगे जी ये लाइन का ये 350 है 400 है कितने होगा वाला वाला कम होगा आं माबा दखान आइए आइए देखिए लंपेन्ट ड्रेस बेसे खेबसे लंपेन्ट होनबाथाय गाननो बाबायलां दा ओरै फैफिननांगौबा लासैसिं दे गिदिरखौलाय मा नांगौब्रा दानलाय एसे गोजां बोथोर नांगौना ओमफ्राय सोर बायनो दिना बायगोन ना नांथ'ला सोर बायगोन नांथ'ला होमबा सोर बायगोन होनदां ओमफ्राय बेसेबां ओमफ्राय बे समायालै बे मोजां नङालै माबा गस्लाखौ मोजां बायबानो जायोना दाबायदियाव जेकेट गानबाय बायो नामा गस्लाफोराव दाबो लाया हरसे ओमफ्राय बासिनानै
मतलब क्या ये तो कैजुअल पिन करना है इसको कमीज को खोल के पहनिए उसको खोल के पहनिए उसको खोल के पहनो तो आपका फिटिंग मालूम नहीं एक सेकंड हाँ इसका बाद में किस आपका Mani ये खाली किस आपका सब पहनिए नहीं पता वो क्या डिजाइन पसंद ठीक है लेकर Sau là cũng sẽ không phải là लेके आपका मैंने तो कहा था sau là lại mà không biết cái số đường mà bác sĩ khiển trách nó hết rồi. उसको खंडन ना मावा Ờ. और सच्चे ना Nè. Kali fuzani birat chelle degle. Kali fuzani. Lala. Lala. Mana ho jeno ko? Nang la. Laga गारि खारग्राफ्रानो गारिखौ मोनगोना मोना जाखो गारिया हनै बारस'नो बासआ बैयाव सहै माथो बारदो लागाव बासआ दंना गैया जाखोलै गारि हनै गोबाजोब्बाय सासे एरफै Mưa xuống đây. Để thôi chứ. Ui bra, ha sủng khăn ra lại bơ. Này. Cái này khảo của bạn ha sủng nhau. लगा मेरा मजाक Cheers kalian turun ya. Ui cái này lại. À bơ ha sủng đây. Ayo. Ui. Đi lá sủng la. Buri surau. Oh, coba. Mari.